खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों हान्था भाइरासनि बागै माखासे खोथा सावरायगोन। बे हान्था भाइरासआ चाइना हादोरनिफ्रायनो फैलायबाय। कर'ना भाइरासआबो चाइना हादोरनिफ्रायनो फैदोंमोन। थिग बेबायदिनो गोदानै दिनैसो बे हान्था भाइरासआबो फैलायबाय। बे हान्था भाइरासआ एन्जरनिफ्राय सोमजिनाय मोनसे भाइरास। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे हान्था भाइरासजों मानसिबो थैखांबाय। आसरित! औ नंगौ, नोंथांमोना मोजाङैनो खोनादों। कर'ना भाइरास नङा, बे जाहैबाय हान्था भाइरास। दा बेनि बागै जों माखासे खोथा सावरायनि। हान्था भाइरास बे जाबाय कर'ना भाइरास बायदियैनो मोनसे गोदानै सोमजिनाय भाइरास। कर'ना भाइरास सोमजिखांनायनि उनाव थिग दिनैसो माखासे खौरां बिलाइयाव एबा निउस चेनेलफोराव बे हान्था भाइरासनि बागै भिडिअ होलागासिनो दं। दा बे हान्था भाइरासआ बबेनिफ्राय सोमजिनाय आरो बे कर'ना भाइरासआ बबेनिफ्राय सोमजिनाय बेखौ जों एसे मिथिना लानि। बे हान्था भाइरासआ चाइनानिफ्रायनो सोमजिनाय। बेबायदि गोदान गोदान भाइरास चाइनायाव सोमजिबायानो थायो। नाथाय बे बारनि भाइरास सोमजिनाया जोबोर गिथाव बाथाव। कर'ना भाइरासजों गासै सुबुं थैनायानो 15,000नि बारा जाबाय। आरो दा बे हान्था भाइरासजोंबा साबेसे मानसि थैबावगोन? आसरित! बे चाइना हादोरा भाइरास बानायनायाव 1 नाम्बार होननानै मानसिफोरा फेसबुकआव सावरायलागासिनो दं। बे हान्था भाइरासआ माबायदिबा गोसारो बेनि सोमोन्दै मोजाङै मिथिनाय जायाखै। जेब्ला मोजाङै मिथियो अब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावगोन। दा बे हान्था भाइरासआबो गोबां गिलु बालु होननानै फोसावनाय जादों। कर'ना भाइरासआ जेरै गिलु बालु, थिग बेबायदिनो हान्था भाइरासआबो गिलु बालु होननानै फोसावनाय जादों। आसा खालामो बे हान्था भाइरासआ जोंनि बे भारत हादराव सौफैया होननानै। आरो लोगोफोर, बे कर'ना भाइरासआथ' जोंनि बे नर्थ इस्टआवबो सौफैबाय, मणिपुराव। आसरित! जोंनि बे नर्थ इस्ट इण्डियायाव कर'ना भाइरासआ सौफैयाखैमोन। नाथाय दिनैसो जोंनि बे नर्थ इस्ट इण्डियायाव कर'ना भाइरासनि सासे सुबुं मोननाय जादों। दा बे कर'ना भाइरासआ जोंनि बे नर्थ इस्टआवबो सौफैबाय। दा बेनिखायनो गाव गावनि जिउखौ गाव गावनो संरैखा खालामनांगोन। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।